हेलौ लोगोफोर, नै आंहा अमा मासे फिसिलायबाय आरोना। ओमफ्राय बै खेबसे आं नोंसोरनो भिडिअआवहाय दिन्थिदोंमोन ना, ओमफ्राय बेयो थैजाबाय आरो। ओमफ्राय दायो गोदान लादों, नै नायलाय माबायदि नुदों, मोजां ना? ओमफ्राय लाबोनाय समावहाय गोरलैथारमोन आरोना, टेक्लुक्लुनो। ओमफ्राय दायो देरबाय आरो। बेनिफ्राय बे गोरलैयाव खानाय दिरुङानो दाबो दङ, नाय। आं बेखौ फिसिनानै मा लागोन आंसो मिथिसिगौ आरोना। स' लोगोफोर कमेन्ट्स खालामलाय, सोर सोरहा 2025आवहाय बेबायदिनो अमा लाबोदों, आंनि फल'वार्स नोंथांमोन, खिन्थाहर आंनोबो। आङो ना बेखौहाय फिसिनानै फिसा जाहोगोन, फिसा जाहोनानै जेसेबां बुरजा फैसा मोनोना, आङो एसेबां दामिनि आइफन गंसे लागोन। बेनिफ्राय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ बानायगोन।